लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइनि मुं फैमाल मिजिं आंनि। बे गोमोथाव मुलुग संसाराव गसाइ नोंनि फेरलेबसे अन्नाय लानानै जोनोम मोनदों आंबो बे मुलुग संसाराव। आंनि अनसुलि बर' बिमानि गोथार गोरबोआव आंबो उन्दै समनिफ्रायनो थि मिजिं लानानै दावगाबोदोंमोन। आं बे जिउ मोनसेया नारा नाथा जुजिनायनि गेजेरजोंनो गासै जेंना जेंसिखौ सौसिबोदोंमोन। आंबो उन्दै समनिफ्रायनो गोथार गोसोजों गोबां राव थुनलाइ सोलोंबोदोंमोन, लोगोसे सैथो गोसोजों सोलोंथाइ लाबोदोंमोन। आं जिउआव सानदोंमोन जे थार सोलोंथाइनि जोंथि सोरांजों सुबुंफोर बादिनो थार लामाजों आगान सुरनानै सुबुंफोरनि गेजेराव गावनि मुं दोनलांनो। नाथायदि आंनि जिउआ जोबोद दुखुनांथाव। आंनि मिजिंनि गोथार लामा सौफैहां जानायावनो मा समावदि बबेनिफ्रायबा एसेबांबा गिख्रंथाव सिमब्रे सिमब्रा बारहुंखा फैखो, आंनि जिउनि लामाखौनो बुस'नानै लानानै थांबाय सैथो सोलोंथाइनि आंनि जोंथि सोरांखौबो बुखारलांबाय। आंनि गासै साननायफोरानो गोसो सिङावनो थैसामबादि गथा गथा खानानै थालांबाय अराय समनि थाखाय फैमाल मिजिं जानानै।